थ' जेबो खामानि गैथ'ला नालाय फट'शुटआबो जोब्बाय जोंना ओमफ्राय पाराजित लोगोआ ओंखाम जानो लिंहरबाय आरो जोंखौ ओमफ्राय जों ओंखामखौ संथ'नानै जाथ'खायाखैमोन ओरैनो जोङो रुटि जानानै साहाल' लोंनानै थादोंमोन ओमफ्राय जानाया बिरादनो ओमफ्राय जोंखौ ओंखाम जानोनो लिंहरदों नालाय ओमफ्राय दायो मा जायो सोर लोगोफोर नोंथांमोननो खिन्थागोन दे मा आइटेम जायो लोगो पाराजितआ दायो मोनफैबाय नै आं फैनायाबा हगोन नामा जों दायो मोनफैबाय नै ओमफ्राय ड्राइभारबो नालाय माबा भिडिअखौबो लानो हाया माथो उफाय खालामबावनो गोजौआव मेकआपखौ हुगारासै आं बिदिनो जेबो नङा आंखौ सानगोन मानसिफ्रा इमान देलायना फैदो होननानै देलायाबा माथो देलायखानांगोन ना जाबाय डाइरेक्ट थांनानै फैखादो सोंमाबाय थानो नाङा हाय फाइनालि सफैनानै खानाया एसे गोलाव जाफिनगोन ना थाबनो गोलाव जायो आंनिया हाथासोमोन ना होमबा नों गोलाव आं बोनायमोन ना आं बोनायमोन ओइ बोनायमोन ना थांनाय बोसोराव मागोआवमोन ना बोसोरसे जाबाय आंनिया लावथारा बारा नै लामा नै देलायबावबाय बियो ओमफ्राय लामा थांब्रबनाय खिन्थादो ओइ ओइथिं थांब्रांदो मोनसे लामाथिं फैगोनलै मोन ना आयौ जोंनि मोखाङानो नायलाय बेसे गोदोर आंनिया 2 बिगा आं गोदोरसिन आंनिया 5 बिगा नोंहा इनिया 1.5 बिगा ओइ नङा नोंनिया 2 बिगा ओमफ्राय इनियालाय आंनि बुंथ'ला ओइ नङा नों फार्स्टिं थानायखाय एसे फिसा जादों आंनिया माबा अमा रानि दंफावानो आंनियालाय माथो बुङो नोंनिया दाबले नोंनिया आंनि मा होनबावनांगौ जाखो सिखाव माबा मोनसे माबा जिप नाम दोनना लानि दे आरोबाव जानोसै ना मा होनो आयौ हाखाला दे आं बायसो खालामनि दे वाव अमालै सबाय दाउ आयौ लेस्रा सबाय बिमा होनो जोंहा थैबायला आंखौ जानांगौबा सिखारखौनो रोंला वाव आलु फ्राय पटल एथ' बुरजा आइटेम वाव ना बाथोन बेखौ बुङालै आङो जाबा बुं डाइरेक्ट नोंसोरो मा बुस्थु बे जानानै बुंबानो जाबाय आं मिथिला गोखा फिथाइ बुङा आङो डाइरेक्ट जाबा मिथिगोन दे वाव साम'बो सारप्राइज आं बावनो हरसिम थानाङाबा जानाय नंला सिखारनो हानाय नंला वाव साम' जोब्बाय जानांसिगोन ओमफ्राय नोंसोरबो जाबाय जाखांबाय आं जायाखै नि नांबाय उखैबायना नोङो इयावनो जानो दा इयावनो जानोसै जेबो नङा ओंख्रिया आं खिन्थानो आइटेम्सखौ अमा लेस्रा भाजा सबाय दाउ ओमफ्राय सबाय दाउखौ मोनजागोन साम'आसो थागोन नामा साम' ओमफ्राय ना बाथोन नामा मिथिला नङा आं सबाय मोनजानाय नङा मोखाङा माबा दाग जानाया नोंनि दागा खारनो नाङो आंना दागा थामा बेखौहा नोंसोर जानानै बुङो बे मा बुस्थु जानानै बुंबानो मिथिया आंबो ना बाथोन होनगासिनो बे मिथिला मायबा मोनसे ओमफ्राय बे अमा नै ओमफ्राय साम' सबाय बिमा ओमफ्राय मिथिला खानाय खाथुबलायखाबाय आं बेखौ जालाय बेखौ जाबो खामखो मा बुस्थु मोनजागोन दे बुजिया आंबो बुजिया मा बुस्थु मायबा जानानै मा बुस्थु लैयो होननानै नोंसोर जानानै टेस्ट खालामनानै बुंबानो आं मोनजायै बुस्थुबालाय नङा दाउदै आरो सबायथ' मोनजाया नोङो दाउदै सबाय नङा ना गोरान मोनजायो थास' थास'जों ना गोरान मा टेस्टि खानाय खाथुबलायखाबाय आं हाबनानै खालामनायनि थाखाय थेंक इउ जाफैबाय थायो दिनै उदैया देरसिगोन आरोबाव ओंखाम उखैनाय एथ' गोथाव गोथाव मोनजाबाय नायदो नोंहा बांसिन गोथावसिन नोंहा दाउजों सबायबो मोनजायोना ओइ इफोरखौ प्लेटाव होनि ना खामाव जागा थोनाय नङा दे जायो एवदो दे माबोरै मोनदों माने खस्थ' गावनो खस्थ' बेस्रा खस्थ' संग्रायाबो आरो मोखांखौनो नुवासै भिडिअ होनाया बुंनायखौ बाय फासैनो जाबाय खस्थ' माने बेस्रा संग्रायाबो खस्थ' माने हिनजावफ्रालाय संनांखायो संनाया होमबाबो खस्थ' आरोना बिरादनो हिनजावफोरनिया ओमफ्राय दायो जोङो जाबायो संनाया उखैबायमोन आरोना थानो हालामोन ओमफ्राय साम' जाखायो साम'
ओमफ्राय खानाय खाथुबलायबाय आङो ओंखाम जानो ओमफ्राय बिराद टेस्टि संदों आयौ सबाइखौ साखिनाय ना माबालाय साखिलाय सबाइखौ ओमफ्राय नांगौबा आं होबाय थागोन दे दे जामा नोंबो टेस्टि जादों बिरादनो सबाइया सबाइ दाउना मोजां आसल मेन बुस्थुखौनो होआखै अमा राजा दंबावो अमायालाय ए जानो बावलाय नंबाय अमाखौनो आंखौ ना बाथोन साबा ओइ मबाइलखौ दोनदोयो आं इदिनो हायनोसै आसकानो होनानैसै दे साम'खौ मादो संदो टेस्टि मोनो आं साम'खौ हर नोङो होआ सब हारसिं संजोबबाय आङो दे नों जागोन दे बारा खल लाबाखै खिन्थु संग्राखौ देखायाखै र' संग्राखौ देखायबायसो जेबो नङा नै बेनो जादु गोनां र'लै मा बिदि मोनजागोन होनना सानाखैमोन नै बेनो जोंना आखायाव जादु गोनाङा आखाइखौ Thank you so much. वेलकाम लासै लासै जा नोंसोरो नोंबो जादोब्रा बिदिनो आङो माने संना बिराद मोजां मोनो आरो ओमफ्राय आलासिफोरखौ मानसिफोरखौ माने संना जाहोनो बिराद मोजां मोनो आङो गुड गार्ल गुड गार्ल बेसादखौथ' आं बुंला जों मैथा होनो ना औ मैथा ना मोजां मोजांखौ बासि बबेयाव मैथा ना गोरानखौबो हाइस गोथाव मोनो आं ना जाबाय बेदराय जानोसै नोंनिया भिडिअ जादों आं लाइफआव आरो बावनाय नङा बिदि संना जाहोनायखौ दे सना बिराद गोथाव संदों आरो आं जानोसो उखैफ्लायबाय दा नोंसोर उखैनायखाय माबानो जानाया हाबानोसो नङा उखैफ्लायबाय जानो हाला जायोना सासेया जाबाय जाबाय दिनै क्लास गैयामोन दिनै सानदे ना ओमफ्राय आं दैखौ माखौ लोंनो इ बथलनिखौ लोंसै बथलनिखौनो लोङो खिन्थु गुसुसोमोन जेबो नङा जेबो नङा दै लोंदोबा नों माबानाय नङा आं न'आव ओंखाम जाबा मा खालामनोसैबायना आं साम'खौ होआखै ओइ नोङो साम'खौ हालियानो जानायखौ बुंना लायाबा मोनजाया नोङो मा जानाय नङा जा बुंना लाबा मोनजागोन आङो माने माबायदि सङो साम'खौ बिदि फ्राय स' एक्सपार्टलै संनायाव गोथाव जादोंलै सोलोंना फैनाय ना हो सुनुनाव रोंफैदों ना सुनुनावसो रोंफैदों आं बिसोर संनो रोङा बुंथ'ला आं भिडिअ खोनागोन बै माबासो पाराजितनि माबाया मेकआप इनस्टिटिउटआ ओंखाम जाखांबाय उदै गिदिर गिदिर जाबायथ' आरो आंनाबो खानाय खाथुबलायनानै ओंखाम जादों आङो गोदो जादोंलै बिरादनो मालाबा जोंनाथ' खाथिनिखा जोंनि खाथियाव जालायलायोना आंनावसो थांबाय थाराखै मालाबा थांदो सना थांनायानो जाया बेस्थ' जायोना मालाबा मोजां लोगो मोनो आरो गोथाव संना जाबाय आं मोजां मोनबाय बिरादनो मोनबाय आंबो बिराद मोजां मोनबाय मोनजानानै जोंनिया खालि जानायल' ना बेखायनो लदा रावनावबो बिदि लदा लदा गैया खोमा जोंना मोखानायदों ना आंनिया 2 बिगा इने 1 बिगा इने 1.5 बिगा जासिगोन बावला र' इने फिसायानो दे इनिया ना इनियाथ' फिसासो इने फिसा मायो 2 बिगा 1.5 बिगा 1 बिगा मोखांखौ होनदो नङा आंनिया गिदिरसिन नंगौ नोंनिया गिदिरसिन दे नोंखौ आंनिया गिदिरसिन दे बाय दे जानायलै गगना आलासि जानानैनो पावारा बारा जाबाय थांबाय आयु मेगना मानब जादो
What is this? What is this? This is lollipop. Oh my god.